खुलुमबाय गिबियावनो नायग्रो नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम आधार कार्ड आपडेट खालामनायनि बागैनो खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा नोंथांमोना दासिमबो गोबां मानसियानो गावबागावनि आधार कार्डखौ आपडेट खालामनानै लायाखै जानो हागौ दै जायनि जाहोनाव नोंथांमोना एसे उनाव माखासे प्रब्लेम जानो हागौ जेरै लास्ट डेट जोबखांनायनि उनावथ' नोंथांमोना मिथिखागौ फैसा होनानैसो नोंथाङा गावनि बे आधार कार्डखौ आपडेट खालामनांगौ जागोन आरो बिनिफ्राय बेसेबां फैसा होनांगोन आं बिनि बागैबो खोन्थाहरनो सानदों आरो बिनि अनगायैबो लास्ट डेट जोबखांनायनि उनाव फैसा होनानैल' आपडेट खालामनांगौ जानाय नङा नोंथाङा माखासे प्रब्लेमावबो गोलैनो हागौ मा प्रब्लेम जानो हागौ आं बेफोरनि बागैबो खोन्थाहरनो सानखादों आरो बिनि अनगायैबो नोंथांमोना माने दासिमबो गोबां मानसियानो बेखौ मिथिनानै मोनाखै आरो सोरबादि मानसिया नोंथाङा बे आधार कार्डखौ आपडेट खालामना लानो नांगौ बेखौ नोंथांमोना दासिमबो माने गोबां मानसियानो मिथिनानै मोनैनि थाखायनो दासिमबो नोंथांमोना आपडेटखौ खालामना लायाखै जानांगौ दा बेनिखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायनानै लाखा नोंथांमोननि थाखाय बियो जोबोद मोनसे गोनांथार भिडिअ नोंथांमोना गोबां बाथ्रा बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हागोन सोर आपडेट खालामनांगौ खालामनाङा बेसेबां फैसा होनांगोन लास्ट डेट जोबखांनायनि उनाव नोंथांमोना मा प्रब्लेम जानो हागौ बेफोरखौ आं नोंथांमोननिसिम आबुङै खोन्थाहरजोबनो सानदों दे आरो बिनिफ्राय नोंथांमोना जेनेबा सानदोंबा आधार कार्ड आपडेट खालामाबाबो जागोन नोंथांमोना बेबायदि सानदोंबा नोंथांमोननि बे मोनसे भुल जागोन दे दा बेनिखायनो भिडिअखौल' जोबजासिम नायलां आं नोंथांमोननिसिम आबुङै खोन्थाहरगोन आं नोंथांमोननिसिम गिबियावनो गासिबनिसिमबो गुरै खावलायनाय थाग्रोबाय नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो भिडिअ मोननो हायो बेनि थाखाय नोंथांमोना गिबियावनो गासिबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय नोंथांमोनाथ' मिथिखागौ जानांगौ आं नोंथांमोननिसिम सिगाङावनो भिडिअ लाबोबाय थाखादों नोंथांमोनानै जोंनि बे आधार कार्डखौ फ्रि अफ कस्टआव माने आधार कार्डखौ नोंथांमोना दायो फ्रियावनो आपडेट खालामनो हागोन फैबाय थानाय डिसेम्बरनि जोंहा नै डिसेम्बरनि दिनै 5 थारिख जाबायानोसै दा जोंहा फैबाय थानाय डिसेम्बरनि 14 थारिखआनो जाहैबाय लास्ट डेटआ बे 14 थारिख डिसेम्बरनि 14 थारिखसिमाव नोंथांमोना फ्रियावनो गावनि बे आधार कार्डखौ आपडेट खालामनो हागोन दानिया आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै लास्ट डेट जोबखांनायनि उनाव नोंथांमोना आधार कार्ड आपडेट खालामनो थाङोबा बेसेबां फैसा होनो नांगोन आं बिनि बागै खोन्थाहरनो सानदों दै नोंथांमोना गोसोआव दंना गैयाथाय नोंथांमोना एसे सिगाङाव गावबागावनि बे आधार कार्डखौ पान कार्डजों आपडेट खालामनांगौ जादोंमोन बे आधार कार्डखौ पान कार्डजों आपडेट खालामनाय समाव नोंथांमोना फाइन हिसाबै लास्ट डेटआ फ्रिनि लास्ट डेटआथ' जोब्बाय नालाय दा बे लास्ट डेट जोबखांनायनि उनाव दायो जायफोर बिथांमोना गावनि बे आधार कार्डखौ पान कार्डजों लिंक खालामनो सानोबा नोंथांमोना दायो 1000 फैसा होनानैसो गावबागावनि बे आधार कार्डखौ पान कार्डजों आपडेट खालामनांगौ जायो एबा लिंक खालामनांगौ जायो दा बिनिखायनो बे आधार कार्डजों पान कार्डजों लिंक खालामनायावनो 1000 फाइन हिसाबै लादोंबा दायो लिंक खालामनायाव अब्ला नोंथांमोना साननानै नायदो दा जोंहा बे फ्रि अफ कस्टआव दायो सोलिखादों नालाय दा साननैसोनि उनाव जोंहा बे फ्रियाव थानाय नंला जायनि जाहोनाव नोंथांमोना 1000खौनो लानो हागौ खोमा मानो होनोबा पान कार्डजों आधार कार्डखौ लिंक खालामनायानो जुदि 1000 लादोंबा आरो बे आपडेट खालामनायाथ' आरो लानोबो हागौ खुनु थिग गैया आरो बेसेबां लायो बाराबो लानो हागौ खमबो लानो हागौ दा बेखौथ' बुंनो हाला दा आं माने सिगाङाव जेसांखिनि फाइन लादोंमोन बिथांमोना दा बेखौसो आं खोन्थाहरदों आरो आधार कार्डजों पान कार्डजों लिंक खालामनाय समाव फ्रियावनो मोन्दोंमोन माखासे समखौ बिथांमोना होबाय थादोंमोन लास्ट डेटखौ बारायना होबाय थादोंमोन नोंथांमोना जाहाथे गासिबो गावबागावनि बे आधार कार्डखौ पान कार्डजों लिंक खालामो बिनि थाखाय दा लास्ट डेटआ जोबनायनि उनाव 1000 डाइरेक्ट फाइन लाबाय आरो जायफोर नोंथांमोना आधार कार्डजों पान कार्डजों लिंक खालामनो थाङोबाथाय 1000 होनानैसो नोंथाङा लिंक खालामनो हागोन थिग बेबादिनो बे जोंनि बे आधार कार्ड आपडेट खालामनायाव बेबादिनो जानो हागौ बे लास्ट डेटआ जोब्बाथाय फ्रिनि लास्ट डेटआ जोब्बाथाय फैसा लानो हागौ 1000बो लानो हागौ 2000बो लानो हागौ दा बेखौथ' बुंनो हाला नाथायबा जोंहा बे पान कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामनायाव जोंहा एगजेमसन दंबावोसोमोन जेनेबा जोंनि बे नर्थ इस्टनिया आधार कार्डखौ पान कार्डजों लिंक खालामाबाबो जेबो नङा नोंथांमोना टेनसन लाना बेबादि दंमोन नाथायबा एबारनावथ' बेबादि कन्डिसन गैया गासिबो जायफोरनियाव आधार कार्ड दङ नोंथांमोनानो गावबागावनि बे आधार कार्डखौ आपडेट खालामनांगौ आरो सोरबादि आपडेट खालामनांगौ आं बेखौ दानिया खोन्थाहरनोसै दे नोंथांमोना गोबाङानो बेखौ मोजाङै बुजिनानै मोननो हायाखै नोंथांमोननि बे आधार कार्डआ जायफोरना 10 बोसोर जाबाय एबा 10 बोसोर जाहां जाबायबा नोंथांमोना गासिबो बे गावबागावनि आधार कार्डखौ आपडेट खालामना लाखाबानो जाबाय मानो होनोबा 2016-17आवनो जों गोबां मानसियानो माबाखौ गावबागावनि आधार कार्डखौ बानायना लाखादों नोंथांमोनाथ' गोसोआव दंखायो जानांगौ अब्ला साननानै नायदो आरो नोंथाङा जायफोर नोंथांमोना 2018आव बानायदोंबाबो जायफोर 2019आव बानायदोंबाबो नोंथांनि बे आधार कार्ड बानायनाया नोंनिया बियो 10 बोसोर जाहां जाखाबाय एबा नोंथांमोननिया 10 बोसोरानो जाखाबाय जानांगौ सोरनाबा दा बिनिखायनो नोंनिया दायो बे गावबागावनि बे आधार कार्ड बानायनाया 10 बोसोरानो जाहां जाखाबाय दायो जेनेबा हमना ला 8 बोसोरानो जाबाय जानांगौ नोंथांनिया सोरनियाबा अब्ला 10 बोसोर जानो थाखायथ' आरो बेसे गोबाव दंबावो 10 बोसोरा जाखासिगोनखा दा बेनिखायनो जोंहा दायो आधार कार्डआ आपडेट खालामनाया फ्रियावनो सोलिगासिनो दं नालाय आपडेट खालामना लाबाबो जेबो प्रब्लेम गैया आपडेट खालामनानै लानो हायो नोंथांमोना बेखौ साननो नाङा
जेनेबा आपडेट खालामाबाबो जेबो जानाय नङा बेथ' जेबो जानाय नङा नाथायबा आपडेट खालामना लायोबा नोंथांमोननि थाखायनो मोजां जागोन मानो होनोबा बोसोरसे बोसोरनैनि उनावनो नोंनि बे आधार कार्डआथ' आपडेट खालामनायनि समाथ' फैगासिनो दं नालाय दानो आपडेट खालामना लायोबा जोंहा समा एक्सटेन्ड जाखाबाय आरो दा बेखौ बुजिबाय जानांगौ नोंथांमोना गासिबो दा बिनिफ्राय 10 बोसोर जानाय नोंथांमोनाथ' गासिबो आपडेट खालामखाथारनांगौ कम्पालसरिखा बियो बेखौ मिथिना लाबानो जाबाय आरो बेनिफ्राय गथ'फोरनि बेलायावबो आं बेखौ खोन्थाहरनो सानदों दे नोंथांमोना गथ'फोरनि बेलायाव नोंथांमोना मिथियाखै जानांगौ जायफोर गथ'फोरनिखौथ' दानिया आधार कार्डखौ बानायना होजोबखानांगौ नोंथांमोना मिथिखायो जाय गथ'आ दायो आधार कार्डखौ बानायनानै 5 बोसोर जाबायबा दा बिथांनि आधार कार्डखौ आपडेट खालामनानै नोंथांमोना बिमा बिफाया होनांसिगौ दे बेखौ गोसोआव ला एबा मिथियाखैबा मिथिबानो जाबाय दायो आरो बिनिफ्राय जाय गथ'नि बैसोआ दायो 15 बोसोर जाबायबा दा बिथाङाबो 15 बोसोर जाबायबा अब्ला नोंथाङा बे आधार कार्डखौ बानायना होबानो जाबाय बे गथ'निखौ गोसोआव ला दे बेखौ बावनो नाङा नोंथांमोना बे आधार कार्डनि डकुमेन्ट्सखौ आपडेट खालामना होबानो जाबाय दायो फ्रियावनो सोलिगासिनो दङ बेखौ नोंथांमोना आपडेट खालामना हो जायफोर नोंथांमोननि गथ'फोरनि बैसोआ दायो 5 बोसोर जाबायबा अब्ला आधार कार्डखौ आपडेट खालामना होदो बे गथ'निखौ आरो बिनिफ्राय जाय गथ'नि बैसोआ दायो 15 बोसोर बारबायबा एबा 15 बोसोर जाबायबा बे गथ'नि आधार कार्डखौबो दायो आपडेट खालामनानै होबानो जाबाय मानो होनोबा आपडेट खालामनांगौ जोंहा बेयो रुल्सआवनो दंखायो बेखौ मिथिबाय जानांगौ नोंथांमोना दायो दा फ्रियावनो सोलिदों नालाय दा बेनिखायनो दानो बानायखादो आरो बारा गोबावथ' सम गैखाला नै आरो सप्तानैबो गैजोबला बेहाय दा नोंथांमोना सप्तासे होनदो आरो सप्तासेनि गेजेरावनो गासिबो आपडेट खालामनो नाजाबानो जाबाय नोंथांमोना फ्रियावनो बे फ्रिया आरो बारबाथ' आरो नोंथांमोना सानना लाखादो दा फ्रियावनो फ्रि होनबाय थाखादों नालाय फ्रिखौ फ्रि बारायलागासिनो दं लास्ट डेटआनो दा बेनिखायनो बे फ्रि होनबाय थानायानो फ्रियावनो बानायना लाखादो उनावथ' आरो फ्रि सोदोबानो थानाय नङा फैसा होनानैसो नोंथांमोना आधार कार्डखौ आपडेट खालामनानै लानांगौ जाहैगोन दे आरो बिनिफ्राय दायो माने गोबां बायदिसिना ससाइटियाव निउस ओंखारलागासिनो दङ जेनेबा बबेबा जायगायाव थांनानैसो नोंथांमोना उनाव आधार कार्डखौ आपडेट खालामनांगौ जाहैगोन बेबायदि नोंथांमोना खोनाबाय थादों जानांगौ बहाबा थांनांगोन बहाबा ब्लगाव बहाबा मायावबा थांनानैसो नोंथांमोना आपडेट खालामनांगौ जाहैगोन आधार कार्डनि खामानिखौ मावहैनांगौ जाहैगोन बेबायदि नोंथांमोना खोनादों जानांगौ दासिमाव बेबायदि एसेबां माने खबरथ' फैथ'वाखै बेबायदि जेनेबा बहाबा थांनानैसो नोंथांमोना खामानिखौ मावनांगौ जाहैगोन बबेनिबा माबा मोनसे डकुमेन्ट्स लानानैसो नोंथांमोना आपडेट खालामनांगौ जाहैगोन बेबायदिथ' एसेबां माने निउस ओंखारना फैयाखै दे दा बे निउसआ 100% नङा होननानै बेखौ बुंनो नांगोन दासिम बेबायदि ओंखारना फैयाखै अफिसियेलि गभर्नमेन्टनिफ्रायबो जेबो आपडेट ओंखारना फैयाखै जोंहा बे आधारनिफ्रायबो माने अफिसियेलि आपडेट ओंखारना फैयाखै आरो जेनेबा नोंथांमोना बबेबा जायगायाव थांनानै बे आधार कार्डखौ आपडेट खालामनो थाखाय माबा मोनसे डकुमेन्ट्स लायनांगोन बबेनिबा अफिसनिफ्राय बेबायदि होननानै दासिम जेबो आपडेट ओंखारना फैयाखै दा बेखौबो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय आरो बिनिफ्राय बेबायदि नंथारा जेनेबा नोंथांमोना आपडेट खालामथारनांगौ बेबायदि नोंथांमोना नङा जायफोर माने 10 बोसोर जायाखैबा नोंथांमोना आपडेट खालामाबाबो जेबो नङा नाथायबा आंसो खावलायदों आरो नोंथांमोना जुदि 8 बोसोर 9 बोसोरानो जाखाबायबा आपडेट खालामना लानाया साबसिन नङा होमबा फ्रियावनो दा बेखौसो आं नोंथांमोननिसिम खावलायदों आरो नाथायबा जायफोर नोंथांमोननि बे आधार कार्ड बानायनाया 10 बोसोर जाबायबा नोंथांमोनासो कम्पालसरि आधार कार्डखौ आपडेट खालामनानै लानांगौ एसे उनावबाबो नोंथांमोना आपडेटखौ खालामना लाखाथारनांगोनखा नङाबा बिथांमोना जुदि नोंथांमोना गासिबो आपडेट खालामना लायाबा बिथांमोना आधार कार्डखौ ब्लक खालामनोबो हागौ नोंनिखौ आधार कार्डजों नोंथाङा नङाबा जेबो खामानिखौ मावहैनो हानाय नङा आरो नोंथांमोनाथ' मिथिखागौ जेबो स्किमनि मुलाम्फाबो नोंथाङा मोननो हायि जाहैगोन आधार कार्डआ जालाबा ब्लक जाबायबा नों फैसाखौ मोननाय नङा मानो होनोबा आधार कार्डजोंसो दायो फैसाफोरानो पेमेन्टआबो जायो फैसाबो जों आधार कार्डजोंनो सोनो हायो आधार कार्ड थाबानो जोङो फैसाबो बख'नो हायो बेबायदि जोंहा सुबिदा जाजोब्बाय नालाय दा बे आधार कार्ड गैया जाबाथाय आधार कार्डआ नोंनिया खामानि होला जाबाथाय आरो गैला आरो सेस खामानिया दंस' जाजोबगोन आधार कार्डआ दायो जोंनि थाखाय जोबोद गोनांथार जाबाय दायो दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय गासिबो बाथ्राखौनो दायो नोंथांमोना मिथिनानै मोनबाय जानांगौ दा बेखिनियावनो नोंथांमोना जुदि माबाफोर सोंनांगौ दङबा एबा माखौबाफोर नोंथांमोना बुजियाखैबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामनानै सोंहरबानो जाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो मानसिनो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे गासिबो मानसिफ्रानो बे आपडेटनि बागै मोजाङै मिथिनो हायो दा बेखिनियानोमोन भिडिअखौ नोंथांमोना दायो लाइक खालामदो आरो बेबादिनो भिडिअ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबोनो जाबाय गोजोन्थों।